nih आंना जाना दुगैदोल' फुजा खालामनानै रेडि जानानै ब्रेकफास्ट बनायनो नागिरदों। Good morning. मा ब्रेकफास्ट जागोनलै जानो दिनै? Breakfast. छुट्टी झूठ बोल रहा है। ब्रेकफास्ट किया, हॉर्लिक्स पिया, रोटी खाया, फिर भी झूठ बोल रहे। रेनू ठोकाई दे। चलो दिनै माने लाइट ब्रेकफास्ट जाबाय आंखौ। बेनिफ्राय आं ब्रेकफास्ट मा बनायगोन होनना बुंदों। हॉर्लिक्स होदो दिनै बेनिफ्राय रुटि। बेनिफ्राय फुङावहा साहा दंमोन 6टा बजेहा। फोटो से हंसी की तरह, हंसी से खुशी की तरह, दिल को चुरा लिया है तुमने, चुरा लिया है तुमने। Isno pa. Bye bye.